खुलुमबाय, बड'लेण्ड पाब्लिक रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि सेथि गायसननाय सान फालिदों। सानसेनि हाबाफारिजों फालिनाय बे गायसननाय सानखौ चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथानि लुफुंबाय थानाय जौगाखां मावख'आव खुंनाय जायो। हाबाफारि बादि आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो चिरां जिल्ला बर' खौरांगिरि गौथुमनि आफादगिरि निजोम दैमारिया। बे गायसननाय सान फालिनाय हाबाफारियाव बे आफादखौ सावरायनानै चिरां जिल्ला अल बर' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन मुं होनानै दाफामफिनना लानाय जायो। गिबियावनो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै चिरां जिल्ला बर' खौरांगिरि हान्जा बिथांमोननि जे सेथि गायसन सान आरो बे सेथि गायसन सानखौ बिथांमोना खोब गाजा गोमजायै नैबे रुनिकाटानि सिङाव थानाय नैबे रुनिकाटा ब्लक बेवहाय बिथांमोना खोब मोजां हाबाफारिजों बिथांमोना मावफुंदों। फुंबिलि समाव बिथांमोना फ्लेग दैखांनाय हाबाफारि बेखौ बिथांमोना मावफुंदों। बेनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय बे हाबाफारिखौबो बिथांमोना मावफुंलांबाय आरो हाबाफारि बायदियै बिथांमोना जे चिरां जिल्ला बर' खौरांगिरि हान्जा जे बे हान्जानि दिफां जाना थानाय जे मावसुमा बिबानगिरि बिथांमोनखौ बिथांमोना दाफामफिननाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों। आरो लोगोसेनो बे हाबाफारियाव आङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै बेवहाय बाहागो लाफैदों आरो बाहागो लानो मोननानै खोब गोजोननायखौ मोनदों आरो बिथांमोननि जे इउनिटि बे इउनिटिखौ नुनानै आं जोबोद गोजोनदों। लोगोसेनो बेखौ फोरमायगोन जे बिथांमोना साफ्रोमबो जे खौरांगिरि बे खौरांगिरिफोरा लोगो नांनानै बिथांमोना फैयै फैयै खौसेथिनि गेजेरजों बिथांमोना से बोसोर आबुं जाबाय। आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। आरो गोजोनथाव बाथ्रा बेजोंनो लोब्बा लाखिनानै बिथांमोना अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जे आवथायाव थानानै बिथांमोना सिगांनि थामहिनबा नैबे चिरां जिल्ला खौरांगिरि हान्जा बेखौ मुं सोलायनानै नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि आवथायाव थामहिनबा अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसन चिरां जिल्ला होननानै बिथाङा बिमुं होबाय आरो बेखौ दिनैनिफ्राय बिथांमोना बे मुंखौ केबिनेट सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ लादों। आंबो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जानानै बिथांमोननि हाबाफारियाव आंखौ हांख्रायना लाबोनायनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आं मिजिंथिदों बिथांमोना फैबाय थानाय समाव बिदिनो इउनिटि खौसेयै थानानै बिथांमोना खामानि मावगोन आरो बिथांमोना गोजाम थाखानाय जे आफादगिरि हिसाबाव निजोम बर' बिथाङा दङ, गाहाय नेहाथारि महराव फाखन गयारि बिथाङा दङ आरो गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै बिथांमोना बेखौ दैदेननो थाखाय सिगांदों। थ' बिथांमोननि इयुनखौ आं हास्थायदों। अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनआ दिनै गिबि खेबनि थाखाय चिरां जिल्लायाव नैबे जिल्ला जेखौ बेखौ दानाय जाबाय। फैबाय थानाय समाव नैबे बाक्सा जिल्लाखौबो जोङो नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसननि जे जिल्ला बेखौ दाफुंनाय जागोन। लोगोसेनो अदालगुरि थागोन, बेनि उनाव क'क्राझारखौ जों दाफुंनाय जागोन। थिग बेबायदिनो BTR हालामनि गंफ्रोमबो जिल्ला बे जिल्ला खोन्दोआव जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ दाफुंनो थाखाय जोङो थियारि। आरो नैबे बिथिंनि गेजेरजोंनो आं बेखौ फोरमायनो लुबैगोन, अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसना जे मोनसे थांखि जिहेतु खौरांगिरिफोरनि गेजेराव बर' खौरांगिरिनि गेजेराव मोनसे जे इउनिटि बा खौसेथि बे खौसेथिखौ लाबोनो थाखाय जों बे हाबाफारिखौ थामहिनबा नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जों लानाय जादों। गोबां जेंना फैयो खौरांगिरि महराव, जिहेतु आथिखालाव खौरांगिरि होननानै बुङोब्ला माखासे मानि फिल्डआव खामानि मावनायजों लोगोसे निउस फोसावनायाव गोबां जेंनायाव मोगा मोगि जानो गोनां जायो। बै मोगा मोगिखौ जोङो खौसेयैनो ज' थालायनानै जोङो माबोरैहाय बेखौ जों सुस्रांनो हायो बेखौ नोजोर बोनानै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जों दाफुंनाय जादों। BTR हालामनि अनगायैबो जोङो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सियेसनखौ जों दानो थाखाय जोङो सिगांदों। दा बेवहाय। बर'नि साफ्रोमबो खौरांगिरि जि गिदिर फिसा चेनेलानो जाथों, गासैबो खौरांगिरिफोरखौ फैबाय थानाय समाव खौसेथि, बे खौसेथिखौ आङो नैबे समाव थानो थाखाय आं खावलायदों आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव ज' ज' खामानि मावलांनो मोनगोन बेखौ मिजिंथिबाय।